जोबोद मोजां मोनसे इनिशिएटिभ भारत सरकारनि बिथोन बादियै दिनै नैबे क'क्राझाराव थानाय जोंनि ब्रह्म कुमारी संस्थायाबो बे हाबाफारियाव एहेमै बाहागो लादों। 10,000 बिथांमोननि संस्थाया 10,000 10 करोड़ युवा भारतफोरखौ प्रतिज्ञाबद्ध खालामहोनो समायखिरा लाहोनोनि थाखाय बिथांमोनहा थांखि लादों जे जोङो भारतबर्षआव प्रतिजन नागरिकनि दायित्व निसा मुक्त भारत जागोन आरो खालामगोन। बे प्रतिज्ञाजों बिथांमोनहा दिनै 10 करोड़ भारतीय नागरिकनि बिखा बिख्लोआव हाबहोनो नागिरदों बे मेसेजखौ। गतिके बिराद गिदिर आरो गिदिर मोनसे इनिशिएटिभ आरो भारत सरकारनि आरो नैबे जोंनि ब्रह्म कुमारी संस्थानि हेफाजाबनि। गतिके बाहाय बाहागो लानानै आं जोबोद गोग्गानाय मोनदों। आंनि तरफनिफ्रायबो आङो बे अनुस्थानाव नुजाफैनानै आं बेखौनो मेसेज होदों जे युवा भारतखौ शक्तिशाली भारत बानायनो थाखाय भारतखौ शक्तिशाली बानायनो थाखाय निसा मुक्त जानांगौ, बेनो आंनि मेसेज। आथिखालाव लाइमोनफ्रा गोबां मुवाखौ बाहायो, बिसोर मा मेसेज हरगोन? जोबोद दुखुनांथाव बास्तब बियो जे जुबक समाजा थाबैनो बे एबिउसिभ साबस्टेन्सेस बेफोरनि प्रति आकृष्ट जायो। गतिके आङो दृढ़ बिश्वास जे बिथांमोनहा गावखौनो मोजां मोननाय सोलोंनांगौ, आत्ममन्थन खालामनांगौ आरो जिकुनु हेफाजाब बिथांमोनहा दिनै जोंहा भारतबर्षआव बिभिन्न संस्थाफोर दङ जे संस्थाफ्रा बिथांमोनखौ निसा मुक्त खालामनायनि खामानि मावगासिनो दङ। निसाया जाहैबाय जोबोद मोनसे टेम्परारि गोजोननाय बा टेम्परारि प्रिथिबिखौनो बा गावनि जिबनखौनो मोनसे टेम्परारि सानहैयो बे निसानि जरियते जाय सुबुङा निसायाव आसक्त जायो। गतिके गुवारै गोथौयै साननो हाया। जिबना गुवारै गोथौयै साननांगौनि मोनसे जिबन बियो। गतिके प्रत्येकजन जुबकआ जाहाथे दायित्वशील जानानै दायबद्धता जानानै जुदि आवगायो होमब्ला बे निसा मुक्त जागोन। आरो प्रत्येकजन जुबकखौ आं बेखौनो खावलायो, दायबद्धता लानांगौ, दायित्व लानांगौ। मानसि हिसाबै दायित्व लानाया प्रत्येकजन मानसिनिनो दायित्व बियो। আজি নচামুক্ত অভিযান আমি ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত আজি অপেনিং কোকৰাঝাৰত কৰিছোঁ আৰু মুখ্য আমাৰ এই কাৰ্যসূচী নিচামুক্ত অভিযান এইটো আমাৰ ভাৰত চৰকাৰৰ লগত মিছন স্পন্দনৰ আৰু নেশ্যনেল ব্যুৰো আণ্ডাৰত আমাৰ হৈ আছে, নাৰ্কটিক ব্যুৰো আণ্ডাৰত। গতিকে আজি গোটেই ভাৰতবৰ্ষত আমি প্ৰত্যেকজন নাগৰিকে যাতে আমি নিচামুক্ত হ'ব পাৰোঁ তেই সংকল্প লৈ পেলাই আমাৰ ভাৰত চৰকাৰৰ যে আমাৰ মুখ্য আমাৰ PM মোদীজী তেখেতে 2 তাৰিখে আৰম্ভ কৰিছে আৰু আজি আমি ইয়াতে ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত আমি আৰম্ভ কৰিছোঁ। এইটো অভিযান আমাৰ 6 তাৰিখৰ পৰা আমাৰ 20 তাৰিখলৈকে চলিব। আমি বিভিন্ন সংগঠনত স্কুল কলেজ আৰু বিভিন্ন এনেকুৱা অনুষ্ঠানবিলাকত আমি যাম আৰু এই বিষয়ে আমি তেওঁলোকক সংকল্পবদ্ধ কৰাম আৰু আমাৰ লক্ষ্য হৈছে 10 কৰোৰৰ অধিক আমি সকলোকে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ কৰাবৰ কাৰণে।